खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायनार्सि गयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। मुलुगसोलोंसालिनि फरायसाफोरा बर' हारि दानायाव गोख्रों बिफाव लानांगौ बुंदों कनेन्द्र बसुमतारी। बक'आव सिमनायारि जेंनानि बागै खौरां लाहैनाय गुबुन गुबुन फरायसा आफादनि थान्दै हान्जाया गिदिंबोफिननो गोनां जादों। 15 फेब्रुवारिनिफ्राय रायजोनि गासैबो स्कुल कलेज खुलिफिनसिगोन। रायजोआव सान्दा खांनाय हारिमुखौ गैया खालामनो आसाम सोरखारनि जर'खा राहा। कंग्रेसजों गोरोबथानि खान्थि बादि माजुलियाव एजिपिआ बिजाथि फसंगोन। जम्मु काश्मीराव बीएसएफनि जवानफ्रा 3 ड्राग्स फालांगिरिफोरखौ गावथारदों। उदालगुरियाव सासे आइजोखौ नखरनि सुबुंफ्रा दायनानि सन्देह खालामनानै जिउ फोजोबस्रांदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि दुलाराय बर' फरायसा आफादा मैया गोजाम मावफुं आफादखौ सिफायनानै गोदान मावफुं आफाद दाबाय। गोदान आफाद दानाय हाबाफारियाव बड'फानि मुसुखायाव बिबान बावजेनगिरि महरै बाहागो लायो मेरु एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि दिनेश ब्रह्म आरो मेल बेखेवगिरि महरै बाहागो लायो गुवाहाटी मुलुगसोलोंसालि बर' बिफाननि एसिस्टेन्ट प्रफेसार डक्टर फागुना बरमहलिया। गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मेरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनेन्द्र बसुमतारीया। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै मुलुगसोलोंसालिनि साफ्रोमबो फरायसाफोरखौ बर' हारि दानायाव गोख्रों बिफाव लानांगौ होननानै कनेन्द्र बसुमतारीया खावलायो। साफ्रोमबो फरायसाफ्रा गुन गोनां सोलोंथाइ लानानै बिटिआर हालामनि मोनफ्रोमबो मुलुगसोलोंसालि फरायसालिमा फरायसालि आरो गुबुन गुबुन मावख'फोराव गुबुन हारिफोरनिख्रुइ बांसिन हारिनि खामानि मावनांगौ होननानैबो बुङो। आथिखालाव बर' फरायसा आरो लाइमोनफोरा ड्राग्स एडिक्शन जानाय उन्दै बैसोआवनो जुलि जानाय आरो हाबा जानायनि उनाव अबथिरायै डिभर्स खालामनायफोरखौ बर'फोरनि गेजेराव गैया खालामनो थाखाय मुलुगसोलोंसालिनि फरायसाफोरा दुलाराय बर' फरायसा आफादजों गोख्रों बिफाव लानानै खामानि मावनांगौ होननानै एबसुनि गाहाय नेहाथारि कनेन्द्र बसुमतारीया खावलायो। कामरुप जिल्लानि बेन्दोंआव थानाय बक'आव दिनै रायजोनि गुबुन गुबुन फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा थांना सिमनायारि जेंनानि बागै खौरां लाहैदों। नाथाय थासारिया दुंहाव जानायनि थाखाय गुबुन गुबुन फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरनि टीमा गोख्रैनो गिदिंबोफिननो गोनां जादों। जाथायनि बागै सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला आसुनि गाहाय बोसोनगिरि डक्टर सुमजल कुमार भट्टाचार्यनि दैदेननायाव आसुनि आफादगिरि गाहाय नेहाथारि दीपंकर नाथ शंकरज्योति बरुवा एबसुनि आफादगिरि दीपेन बर' आसुनि आफादगिरि गाहाय नेहाथारि नुपेन खान्डा आरो दीपांकर राभा आगसुनि आफादगिरि अर्जुन छेत्री गार' फरायसा आफादनि आफादगिरि सरा आर माराकमोननि मोनसे थान्दै हान्जाया बक' थानानि बेन्दोंआव थानाय मेघालयनि सिमनायारि ओनसोल आटियाबारि तुतिया बाजार हामिम बाजार गिजां गहानिमारा बायदि ओनसोलाव दावबायना ओनसोलनि रायजो राजाफोरजों सावरायो आरो सिमनायारि जेंगोना आथिखाल थासारिनि बागै खौरां लाहैयो। जेराव माखासे सुबुंफ्रा आसामावनो रायजो जानो गोसो जानायखौ फोरमायो नाथाय माखासे सुबुंफ्रा आसाम नागारना मेघालयआव थांनो नागिरो। जाउनाव मोननै हान्जानि गेजेराव दान्थे बिदान्थे आरो एना एनि जालायो। ओरैहाय बे जाथायखौ लाना थासारिया गाज्रिसिन जालांगोनखौ मोनदांना गुबुन गुबुन फरायसा आफादफोरनि थान्दै हान्जाया गोख्रैनो जायगा नागारना गिदिंबोफिननो गोनां जायो। बबेखानि पुलिस आरो रैखाथि बिफाना उनाव थासारिखौ सामलायो होननानै खौरां मोन्दों। मख'नो गोनांदि बे जाथायनि उनाव सिमनायारि जेंनाखौ गोजोनै सुस्रांनायखौ लुबैयो होनना आसुनि बोसोनगिरि डक्टर सुमजल कुमार भट्टाचार्यआ खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। फैगौ 15 फेब्रुवारिनिफ्राय रायजोनि गासैबो स्कुल कलेज आरो सोलोंथायारि फसंथानफोरा खुलिफिनसिगोन। गुदि फरायसालिनिफ्राय लाजेननानै गेजेर फरायसालि गोजौ फरायसालि आरो फरायसालिमा गासैबो फैगौ 15 फेब्रुवारिनिफ्राय खुलिसिगोन। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै दिल्लीयाव रावना होनायनि सिगां मोनसे खौरांगिरि मेल खुंना बे बाथ्राखौ फोसावदों। मख'नो गोनांदि रायजोआव कभिडखौ लाना सोरखारा माखासे होबथानायफोरखौबो फैगौ 15 फेब्रुवारिनिफ्राय बोखारनो थांखि लादों आरो रायजो राजाफोरा बाहेरायाव ओंखारोब्ला मास्कल' गाननो नांगोन होननानैबो गिबि मन्थ्रिया खौरांगिरिनि मेलाव फोरमायदों। ओरैहाय खुंजानो गोनां मेट्रिक आरो एचएस जोबथा आनजाद लिरगोन फरायसाफोरा गासैबो कभिडनि नैथि डज भेक्सिन लानाय जाथारनांगोन। कभिडनि मोन्नैबो डज भेक्सिन लायै फरायसाफोरखौ आनजादसालियाव हाबहोनाय जानाय नङा। बेखायनो सिगाङावनो बुंखानाय जादों होननानैबो गिबि मन्थ्रिया
रोखायै बुंदों। कभिडनि थाखाय हरनि समाव कार्फिउ थानाय नंला। मेल मिटिं आरो जथुम्माफ्राव भेक्सिन लानाय सुबुंफ्राल' बाहागो लानो हागोन। सिनेमा हलनि बिथिङावबो बेबादिनो जागोन होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै खौरांगिरि मेलाव बुंदों। आसामाव सान्दा खांनाय हारिमुखौ गैया खालामनो रायजो सोरखारा जर'खा राहा लादों। सान्दा हारिमुखौ बन्द' खालामनानैब्लाबो बैसागु फांसन खुंनो थाखाय मोनफ्रोमबो बिहु कमिटिनो सोरखारा 1,50,000 रां हरगोन। नाथाय बेनि थाखाय कन्डिसन फोसावनाय जादों। गिबि मन्थ्रिया दिनै खौरांगिरि मेलाव फोरमायनाय बादिब्ला 10 बोसोर गोजाम बिहु कमिटिफोरनोल' सोरखारा 1,50,000 रांखौ हरगोन। 1 बैसागोनिफ्राय 7 बैसागोनि गेजेराव सोरखारा बे रांखौ दिहुनना हरगोन। मख'नो गोनांदि जाहाथे रावबो सान्दा खांना बैसागु फांसन खुङा बेनि थाखाय सोरखारा बे थांखिखौ लादों होनना गिबि मन्थ्रिया बुंदों। ओरैहाय मोनफ्रोमबो जिल्ला बेंगिरि मावख'आवनो जिल्लानि गासैबो बिफाननि मावख'खौ फोनांजाबनाय जागोन। गासैबो बिफाना मोनसे कम्पाउन्डआवनो थागोन। स्टेडियामबो बानायनाय जागोन। दै जगायनायनि खाबु थागोन। मोनफ्रोमबो जिल्ला सदराव 1,000 सुबुं जिरायनो हानाय आरो फिसा फिसा नोगोराव 500 सुबुं जिरायनो हानाय बादि अडिट'रियाम हल बानायनाय जागोन। बेजों लोगोसेनो मिउनिसिपेलिटिनि मावख'गिरिफोरनो टेक्स लेभेल केडार खालामगोन होननानै गिबि मन्थ्रिया खौरांगिरि मेलाव फोसावदों। मख'नो गोनांदि ट्रेड लाइसेन्स आरो ड्राइभिं लाइसेन्सखौ अनलाइनाव फेसलेस मोननो हागोन होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों। माजुलियाव खुंजानो गोनां अपेरा बिसायख'थिनि खालारखौ बिसायख'थि आय'गआ फोसावबाय। बिसायख'थि आय'गआ फोसावनाय बादिब्ला बिजाथिफोरनि नमिनेसन गथायनायनि जोबथा खालारा 17 फेब्रुआरि 10 मार्चखालि बिसायख'थिनि भट आजावगोन आरो 10 मार्चखालि भट सानगोन। मख'नो गोनांदि खुंथाय गोहोआव थानाय बिजेपिनि आखायाव थानाय माजुलिया सोरनि दखलाव फैगोन बेखौ लानानै दाबि दावाया सोलिगासिनो दं आरो खुंथाय गोहोआव थानायजों लोगोसे हेंथा दोलोआबो गोख्रों साखाफारा जादों। रायजोआव जालांनाय अपेरा बिसायख'थिनि समाव कंग्रेसजों गोरोबथा जानाय बादियै माजुलिखौ एजिपिनो हगारना होनायनि बाथ्रा। ओरैहाय अपेरा बिसायख'थिनि थाखाय जतीय परिषदनि आफादगिरि लुरिज्यति गगैआबो थियारि आरो कंग्रेसआ माजुलिखौ एजिपिनो हगारना होगोन होननानै गोख्रों आसाबादि। नाथाय लुरिज्यति गगैनि बे आसाया बेसे जाफुङो बेखौ समाजो खिन्थागोन। मख'नो गोनांदि बिजाथि फसंनायनि खाबुखौ मोनोब्ला बिजेपिजों जुजिनो हागोन होननानैबो लुरिज्यति गगैआ फोथायनाय लादों। पाकिस्ताननि ड्राग्स फालांगि खालामग्रा 3 उदखारिफोरखौ साम्बा सेक्टराव गावथारदों। मख'जाथाव दि जम्मु काश्मीरनि साम्बा सेक्टराव बिएसएफनि गोख्रों नोजोर लाखिबाय थानाय समावनो पाकिस्ताननि ड्राग्स फालांगिरिफोरा साम्बा सेक्टराव बारग'लांनो नाजानायावनो बिएसएफ जवाननि आखायाव हमजाना जायगायावनो गावथारजायो। ड्राग्स फालांगिरि गावथारजानाय 3 उदखारिफोरनि 32 केजिसो जानाय हेर'इननि पेकेट मोनदों, जायनि बेसेना 180 कौटि रांनिबो बारा जागोन होनना बुंथिदों। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला बिएसएफनि जवानफोरा 3 ड्राग्स फालांगिरिफोरनि आखाइनिफ्राय गोबां पाकिस्तानी रांजों लोगोसे गंसे 9am पिस्तल आरो गर 9 गुलि आरो गोबौ सिखाबो मोननो हादों होननानै फोरमायथिदों। मोनसे दुखुनांथाव जाथाय। खोमसि फोथायनायनि सन्देहजोंनो नखरनि सुबुंफ्रानो नखरनि सासे सुबुंखौ फोजोबस्रांदों। मख'जाथाव दि थांनाय रबिबाराव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि गामियाव दायनानि सन्देह खालामनानै नखरनि सुबुंफ्रानो बुनानै बुथारदों गुन्दल गरनि बिसि फुलमति गरखौ। गुन्दल गरनि बिसि फुलमति गरा गोबाव समनिफ्रायनो नायखांनाय एबा अजानि खामानि मावबोदोंमोन, नाथाय नखराव लोमजानाय साजानाय जाथाय जाबाय थानायलाय नखरनि सुबुंफ्रानो दायनानि सन्देह खालामनानै बुथारनानै बुथारो फुलमति गरखौ। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला फुलमति गरखौ बुथारनाय जाथायनि उनाव ओनसोलनि सुबुंफ्रा डिमाकुसि पुलिसनो खौरां हरो। जाथाय जानाय जायगायाव डिमाकुसि पुलिसआ फैनानै गोख्रों नायबिजिरनानै जाथायाव लोब्बा थानाय 7 सुबुंखौ 14 साननि थाखाय जुडिसियेल कास्टडियाव दैथायहरो। बेसोर 7 सुबुंफोरनि मुंफोरानो जाबाय अमित गर, कमला गर, अन्जलि गर, जितेन गर आरो मनिराम गर होनना मिथिहोनाय जादों। फुलमति गरनि गोथै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय उदालगुरि सिभिल हस्पिटालाव दैथायहरबाय पुलिसफोरा। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।